Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मोनथाम एबा मोननैसो आपडेट दं आंनाव ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामसै होननानै नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय जाबाय ओमफ्राय फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर भुमिका मोसाहारिनि बे आपडेटआ जाहैबाय नोंथांमोननो फरायना खिथानि भुमिकाया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होनानै बुंदों जे आं नै नोंथाङा नै पस्टखौ नायना लानो हागोन ओमफ्राय आं बे पस्टखौ फरायना खिथानि नोंथांमोननो आं दा बावैसो सर मुभिनि गोदान सासे एक्टर खालामनो नागिरदों दा बे एक्टरखौ आं नागिरगासिनो दं गोसो गुदुंब्ला आंनाव मेसेन्जाराव मेसेज खालामनो हागोन आरो गुबुन गुबुन प्रडाक्शनाबो बाहागो लाफानो हागोन बेबायदि होननानै मोनसे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामना होदों नैबे पस्टखौ ओमफ्राय बेखौथ' नुखाबाय लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय सोरबा नुखाबाय मिथिखाबाय गोबांथार शेयारबो जादों बे नै 174 शेयार जाबायमोन आं मोननाय समाव ओमफ्राय मोनसे आपडेट बावानो जाहैबाय लोगोफोर हेलेना मोसाहारिखौथ' बांसिना सिनायखायो जानांगौ ओमफ्राय सोरबा सिनायाबो जानो हागौ ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना हेलेना मोसाहारिखौ सिनायाबा आंनि भिडिअखौ नायबानो सिनायनो मोनगोन ओमफ्राय हेलेना मोसाहारिया दा जों बयबो मिथिखाबाय हाबा जाबाय होननानै सप्तासेयानो थांबाय खोमा हाबा जानानै ओमफ्राय दायो गावनि चेनेलनि गेजेरजों गावनि मा खारननि थाखाय हाबा जाखो माखो बेफोरखौ फोरमायदों गावनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन ओमफ्राय मोनसे आपडेट बावानो जाहैबाय लोगोफोर सनिया कुइनहा दा आरो मोनसे भिडिअ आपल'ड होबावदों बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबावदों जे हौवाखौ बोरै गाननाय मानो लानाय बेफोरनि बागै गोबांथार बाथ्रा फोरमायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बिनि भिडिअखौबो ससे क्लिप होनो हागोन ओमफ्राय उनावहाय आस्थिनो गासिखौबो खिथालांनोसै दालाय अफायथो हाखु खिथाजोबनो हानो आरोना ओमफ्राय नैबे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौ आं बुंनो सानदों आरोना हौवाफोर हिनजावफोर दङ गाज्रि कमेन्ट हरग्रा आरो साफा सानैल' बारा इसिबां मानि नङा आरोना बिसोर बे गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा गोसोआव लाबानो जाबाय आरोना आंहा मानि हाबा जानो मोन्थाय गैयामोन आं बिदिनो थाबाय थानांगौमोन नोंसिनि बायदिबा आरोना ओमफ्राय मानो होनबा आंनि फिसानि थाखायबो बुंदों आरोना आंनि फिसाखौ न'आवहाय गारबोबाय गावहा माबानानै हाबा जाबाय माबाय बेफोरबायदि गाज्रि बुंदों आरो आंखौहाय ओमफ्राय आंथ' आरो आंनि फिसाखौ आङो ओरैनो गोदाव सोराव आनथानि गारबोआखै जेराव मोनो बाहायनो आं गारबोआखै आं आंनि न'आव गारबोदों आंनि बाबा आरो आं आदा बाजै मोननियाव गारबोथ'दों मानो होनबा जों मन्दिराव हाबा जादों ओमफ्राय बे मन्दिराव हाबा जानाय समावहाय मानो होनबा हाबाखौ लानो उसुबिदा जागोन नामा बेबायदि साननानै दोनबोथ'दोंमोन आरोना न'नि मानसिजोंबो रायज्लायनासो फैखादों ओमफ्राय दा नोंथांमोना हेलेना मोसाहारिनि भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय दायो नोंथांमोना आरोबाव सनिया कुइननि भिडिअखौबो नायना लादो बिदिबा लोगोफोर आं मा होनबावनो मानसिफ्रा माने क्रेक जाजोबखो ना माखो आं बुजिला कन्टेन्ट मोनाखै नामा आं मिथिला माने मालायनि पार्सनेल लाइफआव हाबनो बिराद मोजां मोनो मानसिफ्रा ओमफ्राय प्लास मालायनि लाइफखौ लानानै कन्टेन्ट खालामनानै इश्युस खालामनो बिराद मोजां मोनगासिनो मानसिफ्रा ओमफ्राय सोरबाथ' लाजिनोबो रोंथारा मिनिलाबायनानै हगारलागासिनो आइ डोन्ट नो इट्स लाइक हिउमेन बिंसआ बिदि जायो नामा अ माय गड सासे हिन्जाव जानानै बेबो सोरबा अ माय गड माखौ क्रेक जाखो ना माखो आं मिथिला बुजिनो हाला ओमफ्राय दे पार्ट 3 खौ लुगैदोंना अके फाइन आं दिनै नोंसोरनि थाखाय पार्ट 3 भिडिअ लाबोबाय बे आंनि लास्ट ओमफ्राय नोंथांमोनाथ' दा नुनो मोनखाबाय हेलेना मोसाहारि एबा सनिया कुइननि भिडिअखौ ओमफ्राय बिसिनि भिडिअखौ फुल नायजोबनोब्ला नोंथांमोना बिसिनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन हेलेना मोसाहारिनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन हेलेना मोसाहारिखौ नायनो लुगैदोंबा ओमफ्राय सनिया कुइननि फुल भिडिअखौ नायनो लुगैदोंबा सनिया कुइननि भिडिअआव चेनेलाव थांनानै बिनि भिडिअखौ फुल नायनो हागोन ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय